बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास माहारियारि पार्कखौ फैगौ सेप्तेम्बर दाननि गिबि सप्तायाव दावबायारि आरो मिथिंगा अनफावरि सुबुंफोरनि थाखाय बेखेवनो थांखि लादों। लोगोसे बिटिसिनि सिङाव थानाय रायमना माहारियारि पार्कखौबो बेखेवनाय जागोन होननानै बिटिसिनि दावबायथाय बिफाननि मावफुं सोद्रोमा धर्म नारायण दासआ बुङो। धेमाजि जिल्लानिफ्राय ड्राग्स फालांगिरि अर्जुन पेगुआ लांखारनाय सासे उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ दिनै फुंनि समाव अरुणाचल प्रदेशनि सानजा सियां जिल्लानि पासीघाट हाग्रा ओनसोलनिफ्राय आसाम पुलिसआ बोखांनो हायो। चराइदेव जिल्लानि सनारियाव खोमसि फोथायनानै साथाम सुबुङा सासे 4 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'खौ बोलि होनाय जाथाय सोमजिदों। आथिखालाव बे जाथायजों लोब्बा थानाय साथाम सुबुं फारियै बगादर मुन्डा, गथ'सानि बिफा आन्था मुन्डा आरो हेफाजाबगिरि राजु मुन्डाखौ चराइदेव पुलिसआ हमनो हायो। बाक्सा जिल्लानि कुमारीकाटा हाग्रा रेन्जआव 24थि एसएसबि हान्जाया कुमारीकाटानि दैमाबारि गामियाव सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों मैदेरनि हाथाइजों लोगोसे 2 सुबुंफोरखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरखौ बन्दुराम मुर्मु आरो सुनिल मुर्मु होननानै सिनायथिदों। दरं जिल्लानि दलगावआव बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय उरां माहारियारि पार्कनि बानजायनायाव दिनै मुलुगनां मैदेर सानखौ फालिनाय जायो। लोगोसे मुलुगनाङैनो मुंदांखा थसेल' गं गोनां गान्दाजों लोगोसे हाग्रानि मैदेरनि सायाव गाखोनो हानायनि फोरोंथाय होनाय फोरोंगिरिफोरखौ बरायदों। आफगानिस्तानाव तालिबान उदखारि हानजाया काबुलनिफ्राय 130 किल'मिटार जानथायाव थानाय गाजनी सोहोरखौ गावसिनि आवथायाव लायो। तालिबान उदखारि हानजाया आफगानिस्ताननि गासै 60 सोहोरफोरखौ दखल खालामनायजों लोगोसे भारतआ आफगानिस्ताननो हरनाय MI-35 हेलिकप्टारखौबो तालिबान उदखारि हानजाया गावसिनि आवथायाव लायो।